खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। बाक्सा जिल्ला तामुलपुर नाग्रिजुलि लामानि रामेसुबुरियाव गारिनि जाब्रबथायजों सासे सुबुंनि गोब्राब जोखोम। जोबोर गोख्रैथिजों फैनाय सिनाय मोनै गंसे उइंगार गारिया रामेसुबुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि नवीन दास मुंनि सासे बैसोगोरा सुबुंखौ सौग्रावनानै गोब्राबै जोखोम खालामनानै गालाङो। समबारखालि मोनाबिलि समाव जाब्रबथाय जानाय जायगायाव तामुलपुर थानानिफ्राय पुलिसनि मोनसे हानजाया थांनानै जाथायनि सायाव संदाननाय खामानिखौ जागायदों होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं जाब्रबथायजों गोब्राबै जोखोम जानाय नवीन दासखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसननाय जाबाय होनना मिथिहोनायजों लोगोसे जाथायनि सायाव नखरनि सुबुङा ओरैबायदि बुङो। नाम কি? নবীন দাস। কোন ঘর? রামেশ্বরী। কি হইছে? গাড়ি অ্যাক্সিডেন্ট করেছে। কি গাড়ি? উইঙ্গার বলি কইছে এটা গাড়িখান দেখা নাই আর। তোমার কি হয়? আমার দেউতা হয়। বয়স কিমান হইছে? বয়স মোর 70 বয়স 70। দিয়ক আমার গাড়িতে আছে। কোড আহি আছিল? এই ডংকাৰ চকত আহি আছিল আৰু। ঘৰৰ পৰা? নহয় হেতি সাইডৰ পৰা। ঘৰত আহি আছিল আৰু। আহি থাকোঁতে খুন্দি আছিল। গাড়ীখন ধৰা পোৱা নাই কেনেকুৱা গাড়ী।